Hello लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय आंनि डली ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं लोगोफोर दिनै दा नै फुङावनो सिखारनानै माने टाइमा दायो 7टा बा 7:30 जाबाय जानांसिगौ ओमफ्राय फुङावनो सिखारनानै माने ब्रास टास खालामखांबाय आरोना ओमफ्रायो बिनिफ्राय माने सिखारनानै दिनैहाय ओरैबायदि खुवा खुदोंना लोगोफोर आयौ जेन माबा दासो जानुवारि गोदान हाबजेननाय बेफोरबायदि आरोना ओरैबायदि खुवा जेबो नुलायलायनो नागिरा खुवायानो ओमफ्राय थेवबाबो सिखारलायबाय लोगोफोर सिखारनानै मोखां आरि सुखांबाय ओमफ्राय दा बिदिनो दिनै आं मा खालामलांगोन लोगोफोर बेखौहाय आङो नोंथांमोननो खोन्थानानै होगोन आरोना फैदो लोगोफोर बिदिब्ला आंनि मोनसे गोदान भिडिअ'आवहाय आंजों लोगोसे एसे आरोबाव आवगायफादिनिलाय लोगोफोर फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे फैदो लोगोफोर बिदिब्ला आङो दिनै नोंथांमोनजों माने मोनसे एसे फिसा आंनि इउटुबनि बारै माने एसे आं बेसेबां आवगायदों बेखौ माने एसे आपडेट होनोसैलायना लोगोफोर एसेल' आवगायनो हादों आरोना बेखौनो आं नोंथांमोनजों आपडेट होनोसैलाय स' लोगोफोर बिदिब्ला दाख्लैथ' आंहा 1K जानानै थांबाय नालाय ओमफ्राय दिनैहाय माने बेरेफुंजानि आरो नायलायबाय आरोना आं माबाखौहाय इउटुब स्टुडिअ'आवहाय दाना नायबा नुबायखि आंना आरोबाव माने आगानसे आवगायनानै दङलाय आरोना लोगोफोर इउटुबावहाय दा बेखौनो आङो नोंथांमोनजोंहाय माने एसे खोन्थानो लुगैलायबाय मानो होनब्ला खोन्थायाबाथ' थानो हाखायाना लोगोफोर जै माबा मोनसे गोदान मोनबाथाय माने उदैयावनो ओरै मेवनाया फैखायो आरोना ओमफ्राय खोन्थानो लुगैखायो माने माला खोन्थानो मोनगोन बेखौ सानखायो आरोना मानो होनब्ला आं नोंथांमोनखौबो बयखौबो आंनि फेमिलि होननानैनो साननानै लाखायो नालाय ओंखायनो माने आङो आंनि जा एसे आवगायो बेखौ माने एसे आपडेट होनो लुगैयो आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर मा होनो आंना माने गुगोल एडसेन्स ना मा होनोमोन गुगोल एडसेन्स ना मा होनो आंथ' बांद्राय मोजांबो आइडिया गैया माने जिखुनु बुंबाय आङो ना बेखौ माने आंना एप्लाइ खालामनो हाबाय आरोना लोगोफोर दिनैहाय आङो माने दहाय बेरेफुंजानि सिखारग्रोमोना बेखौनो एप्लाइ खालामलायबाय लोगोफोर एप्लाइ खालामनो हालायबाय आरोना आंना मोनसे स्टेप आवगायलायबाय दा माने मोननै स्टेप दंबावो 1 स्टेपआ कमप्लिट जाबाय लोगोफोर बिनिफ्राय दा 2 स्टेप ओमफ्राय 3 स्टेप दंबावो हो 2 स्टेपआव माने बिसोरो आंखौहाय एबाराव आंनि इउटुबनि भिडिअफोरखौहाय रिभिउ खालामसिगोनलाय आरोना लोगोफोर रिभिउ खालामखांनायनि उनावहाय आरो स्टेप 3आवहाय बिसोरो माने आंनि इउटुबाव माबाफोर मोनसे मा होनांगौ बिदिखौ जेनेबा मिथिखायोना बयबो मा होनोमोनलाय मालायनि बाहायदों नामा मा बेफोरखौ माने बिसोरो नायफिनबावसिगोन आरोना कन्टेन्टफोरखौहाय जेनेबा माबाफोर मोनसे मिस्टेकफोर दं नामा मा दं नामा बेफोरखौ माने बिसोरो आरोबाव रिभिउ खालामसिगोन बिदिनो ओमफ्राय जेनेबा जुदि जेबो गैयाब्ला मोजाङै मोजां जुदि जादोंब्ला बिसोर माने ग्रिन सिगनेल ओरै टिक मार्क ग्रिन फैयो जाहैदों लोगोफोर आरोना दा आङो बेखौनो माने नेनानै दङ आरो माला आंनाबो ग्रिन सिगनेल फैगोन आं बेखौनो माने नेगासिनो दङ लोगोफोर भगबाननि अननायाव नोंथांमोननि सापर्टआव जुदि बे ग्रिन सिगनेला जाबाय होनबाथाय आंनि चेनेलावबो मनिटाइजेसननि नटिफिकेसना फैसिगोनलाय आरोना लोगोफोर बेखौनो आङो दा जि नेनानै दङ माने ग्रिन सिगनेला फैमारगोन ना फैमारा लोगोफोर बेखौथ' नोंथांमोना उननि भिडिअआवसो नुनो हासिगोनलाय थेवब्लाबो आं दिनै सानसेयाव बेखौनो नेबाय थागोन आरोना लोगोफोर ग्रिन सिगनेल जागोन ना जाया ओरैनोथ' 2 नङाबा 3 डेज बेबायदि लिरनाया दंखायो थेवब्लाबो आङो माने नेगोन आरोना लोगोफोर खिबाजानि ना दाहायफोरबो जानो हायो सोर मोनथिगौ ना ओंखायनो आङो नेनानै थाबाय थानोसैलाय लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोनजों एसे खोन्थाहरखालायबाय फुंनि समावनो लोगोफोर दाथ' फुंसो नालाय बिनिफ्राय माने दिनै सानसे आंहा मा खालामलाङोबा आंनि इउटुबावहाय माने जागोन ना जाया आपडेटआ ओमफ्राय बिनिफ्राय बेफोरखौ माने आङो नेबाय थानोसैलाय आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला लोगोफोर आरोबाव नोंथांमोनहा आंजों लोगोसे फैदो दासो फुं नालाय सानसेनि खामानियानो दंबावो नालाय जोंहा ना लोगोफोर फैदो गुसु हाबाब मुथा जालायनोसैबाबो खुवायानो खारबावला ओरैबायदि खुवा हनै हाइवेखौनो नुहुरलायला ओरैबायदि खुवा नै गारिफोरखौबो जेबो नुहुरा
दसे बाहेरायाव ओंखारदां ओंखारफेरनायानो जाया आङो बाहेरासिमखौनो खालि गेटआवल' फैनाय जायो। ओमफ्राय आरोना लोगोफोर जोंना बिबौआ सिजौखौ ओरैबायदि माने ग्रामार फोरोंगासिनो दङ। आं माने रुम सिङाव थानानै खोनाफैनानै मिनिनो ओंखारलायबाय आरोना। बिबौ फिसौ बिराद लेखा फरायगासिनो दङ मालाय सानैजों। माने दिनै सिजौनाथ' स्कुल दङमोन दंनाया, ओमफ्राय थेवबाबो माने एसे लेट जानानै ओमफ्राय दाना स्कुलाहाय गेट फांदों जाहैदों। ओमफ्राय दाना स्कुलावनो बेचारा हाबनोनो मोनाखिसैसो। ओमफ्राय लानानै फैफिनबाय बिफाया न'आवहाय। ओमफ्राय दा मालाय बिबौ फिसौ लेखा फरायगासिनो दङ आरोना, जानो फोरोंगासिनो बिबौआहाय। ओमफ्राय आंबो नै लोगोफोर रुम सिङाव आंनाबो मोनसे खामानि दं नालाय आं बेखौनो मावगासिनो दं आरोना। गुसुआनो थानो हाया, ओरै फारसे खुवा खुनाय, ओरै फारसे रुम सिङाव हाबनानै थानांगौआबो बिराद गोरलै नङा दे, अयथासार सुहाबजोबखायो गुसुआनो। लोगोफोरा नोंसिनो देखायनो आरोना बिबौ फिसौ माबायदि फरायगासिनो मालाय सान्दुं दुंलायलायबाय माला माला दहाय खुवा खुनाया एसे देखायनो आं र' जा फरायगासिनो दङ। बिबौ फिसौ सानैजों मालाय दा फोरोङो बाबाया फिसौलाखौ। लोगोफोर आङो नै दुगैखां माखां आंनि मबाइलखौहाय दुगैखांनानै माने ओंखाम आरि जाखांजोबनानै आङो बिदिनो आंनि मबाइलखौहाय लानानै नायदोंमोन आरोना। ओमफ्राय दाना मबाइलखौ नायनानै आं माने डाइरेक्ट इउटुबखौहाय नायबाय, मानो होनबा आंहा इउटुबनिफ्राय गुड निउस मोननो गोनां दंखायो नालाय। दाना इउटुबाव नायनाय लोगो लोगोना ओरैबायदि खुसि जाबावबाय आं लोगोफोर, थारमाने आरोबाव स्टेप 2आबो आंना क्लियार जानानै होलायबावबाय लोगोफोर। स्टेप 2आवबो आंना आरोबाव आवगायबावबाय। स्टेप 2आहाय माने आंना ग्रिन फैबाय आरोना लोगोफोर, ग्रिन टिक मार्कआ फैनानै होबाय। दा मोनसेल'थारसै, स्टेप 3ल'थारसै लोगोफोर। जाय जुदि आंना स्टेप 3आहाय बेयावबो जुदि ग्रिन टिक मार्क फैनानै होबाय, फाइनालि आंनि इउटुबाबो माने मा होनो बेखौ, होनबाथाय आङो मनिटाइजेसनखौ जालांसिगोनखौ आसा खालामनानैहाय लागोन आरोना लोगोफोर, जेनेबा जालांगोन होननानै। दा आं बुंदोंमोन ना लोगोफोर कि सानसेबो नांनो हागौ बा साननै नांनो हागौ, नङाबा सानथाम सानब्रै जिखुनु होगोन ना 1 उइकखौ लिरनानै होखादोंमोन नालाय इउटुबावहाय। दा बेबायदि टाइम जेबो नांलायलायासै लोगोफोर, माबायावनो जानानै होबाय, मा होनोमोनलाय, सानसेयावनो जानानै होबाय आरोना। दहाय जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हाबाय फुङावहाय, ओमफ्राय नै दा बेखौ माने बिदिनो बेलासिनि 2टासो जाबाय दायो। बेवहायनो माने जोंना सेकेन्ड स्टेपआबो माने आरोबाव बेबो क्लियार जानानै होबाय आरोना लोगोफोर। दा बेबायदिनो लासै लासै जुदि स्टेप 3आबो क्लियार जालांबावोबानो बिराद खुसि जाबावसिगोन आं लोगोफोर। खारबावदोंसो आरो र' मेथाइल' लानानै फैनाय जालायबाय। आंहा मोनसे खामानि दंमोन, खामानिखौ बावबायबो, थांफिनबावनांसिगोन दिनै आरोबाव लोगोफोर। अनलाइनाव खामानि दं आरोना आंहा, ओमफ्राय दाना अनलाइनाबो बे खाथियावनो दंखायो नालाय, ओमफ्राय लानानै थांफानो बावदों डकुमेन्ट्सखौनो। खेमसे दा फिसालाखौ दोनफैनानै थांफिनसै आं दसे। अनलाइनावहाय खालामखांनानै फैफिनसै। टिउसनबो दङ दायो लोगोफोर। आङो अनलाइनावथ' खामानिखौ मावनानै फैखांबाय, आरोबाव बेनि उनावहाय आंना माने बेलासियाव आरोबाव मोनसे एक्सट्रा खामानि दंबावो आरोना। बेयाव आं माने एसे बेस्थ' जाबावगोन लोगोफोर। बेनि थाखायनो आं सानबाय मा
आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। स' लोगोफोर, नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय। बाय बाय लोगोफोर, लाभ इउ अल, बाय।